खोनागोना खोनायासैबा हेल' गाइस हेल' लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव ब्लग भिडिअ लानानै फैनो नागिरदों माने जानायनिसो भिडिअ आरोना दिनै ओमफ्राय दिनैनि आइटेमा जाबाय जेनेबा जानायनिया माने मिरामिस आरोना दालि थाबाय आलु लेस्राजों भिन्दि भाजा ओमफ्राय आलु बाथोन ओमफ्राय थाइबेंखौ खाजि खालामना लाबाय सामब्राम गुफुर बानलु जाति लगायनानै लाबाय ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय जानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जोंनि जानायखौ नायलांबाय थादों नामा ओमफ्राय लेस्रा बेगर जानोसै होमबा ना जानोसै लोगोफोर ज' नायलांबाय थादो नों मा जादों नों माजों जादों आङो भिन्दि ओमफ्राय लेस्रा बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ दिनैना जानायनिल' दे मा होनो आंनि अडियेन्सफोरखौ होनोथ' आंनि साबसक्राइबारफोरखौ आंनि फलोवार्सफोरखौ मामानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय था होनहरलाय खनसे मोजांनो मामानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय था लोगोफोर बेनो थ' लोगोफोरनो वेलकाम खनसेबाव फुंनि ओंखाममोन आरोना बेयो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय स' जानायनि भिडिअ लाबोलायबाय नै दिनैनि जानायनि आइटेमा बे आरोना फान्थाव भाजा लेस्रा भिन्दि भाजा ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय नै बियो माबा दिंखिया भाजा आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो हौवाफोरनि ओंखाम जानायखौ जारलासोलै सिख्लाफोरनिखौल' मानो नायोना हौवाफोरनिखौबो नायदो फान्थाव बिराद गोथाव फान्थाव सोरनि फेभरेट खोन्थाहरदो आंनि फेभरेट आंनिबो बिराद दै लोंबाय आं थ' बाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन जानायनि भिडिअआ उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय टेस्टि नाखौ जाजोबनो हाला बाबाय इन्टारेस्ट गैया
मा कसम बे गोथाव